फरायसा आफाद People's Joint Action Committee for Bodoland Movement (UPPL) आरो National Democratic Front of Bodoland Progressive बानजायनायाव लिंथुमनाय उदालगुरि जिल्लानि बे नलबारि फोथाराव सुबुं गौमायाव नुजाफैनाय एबा जौस्राङाव जिरायबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' लोगोसे लेङाइ आफादगिरि दिपेन बर' रमिय' टी बर' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि लोगोसे बिथांनि गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन People's Joint Action Committee for Bodoland Movement नि मानगोनां चीफ कनभेनर आरो गुबुन बिबानगिरि नोंथांमोन माननीय সকলো আমাৰ People's Joint Action Committee for Bodoland Movement বিষয়ববীয়া পদবীসকল লগতে UPPL मानगोनां आफादगिरि उर्खाव गौरव ब्रह्म सार लोगोसे लेङाइ आफादगिरि ब्रह्मन बाग्लारिजों लोगोसे गुबुन बिथांमोननि आफादनि मानगोनां बिबानगिरि सारमोन लोगोसे जौस्राङाव जिरायबाय थानाय बर' साहित्य सभा हारिमु आफाद आरो गुबुन आफादनि मानगोनां बिबानगिरि सारमोन आरो नोंथांमोन आरो लोगोसे नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड प्रग्रेसिभनि गुबुन बिबाननि बिबानगिरि सारमोन आरो बेयाव नुजाफैनाय उदालगुरि बाक्सा सनितपुर जिल्लानि मानगोनां मेलेमजिबि सानसुमै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव गासैनिसिमबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जानानै आङो सिबिनाय खुलुमनाय आरो जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय नोंथांमोना मिथिगौ जे नाङाबा एबा सोमावसाराबा मोननायनि एबा जायखिजाया जोङो मोननो हास्थायनाय एबा डिमान्ड बेखौ मोननायनि मा होनोमोन एग्जाम्पला जोंनियाव बहुद खम दङ बेनिखायनो नाङाबा मोननाय नङा बर'फोराबो थांनाय 52 बोसोर सोमावसारबोबाय आरो दासिमबो 52 बोसोर सोमावसारनानैबो जोङो जोंनि जि थागिबि मोनथाय जारिमिन मोनथाय एबा बड'लेण्ड मोननांगौ मोनथाय बेखौ जों मोनाखै बेनिखायनो जोङो दिनैबो बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे नलबारि फोथाराव बेबायदि ज' जानो गोनां जादों आरो जाय ज' जानायखौ नुनानै हयथ' भारत सरकार एबा आसाम सरकारा बर'फोरनि गोहो बेखौ जोङो नुथों एबा नायनानै लाथों जे उननि हाबाफारियाव जुदि मा होनो बर'फोरनो जुदि जि दाबिनाय बड'लेण्ड बेखौ होआबा उनाव बांसिननिफ्राय बांसिन जालांगोन होनना बिथांमोना बे फोथारनिफ्रायनो मिथिना लाथों होननानै जोङो सानो आरो दिनैनि बे फोथाराव ज' जानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर आरो आलासिफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरो जे जोङो बड'लेण्ड जायागौ माने बेबायदि सोमावसारनायखौ लाबाय थानांगोन आरो सोमावसारनाया सोलिबाय थागोन जोङो एसे बेखौ बुंनो लुबैदों दे NDFB आरो NDB प्रग्रेसिभजों जोङो जथाय सावरायनानै जोंनि इन्टारल'केटर AB माथुरजों जोङो थांनाय जुलाइ मासाव सावरायनायाव थाबैनो जासिगोन होननानै जों एसे मोनदांदोंमोन इनफर्मेलिबाबो
आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांबो बुंदोंमोन जे जोंनि सोमावसारनायखौ नायनानै गोदान जि हम मिनिस्टार बिथाङाबो थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिदों आरो जासिगोनबो नाथाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ प्रग्रेसिभनि मानगोनां आगुनि आफादगिरि आरो बिथांखौ एडभाइजारबो होनाय जादोंमोन बिथाङा गावस्रानायनि थाखाय जोंनि सावरायनाया एसे लेहेम जादों होननानै एसे गम मोनदों बे सावरायनाया मा होनोमोन गावस्रायामोनबा हयथ' हम मिनिस्टारजों जोंनि सावरायनाया आगस्ट मासावनो जागौमोन आरो बेयावनो एसे रोखा जागौमोन दे जों बड'लेण्डखौ बेसेबांसिन समाव मोनगोन बेखौ जोङो थिरां जागौमोन नाथाय गावस्रानायनि थाखाय एसे डिले जादों हयथ' अक्ट'बरनि गेजेराव सावरायनाया जानो हागौ होननानै मोनसे सोलोंजों जों मोनदों बेयाव जोङो एसे थांनायाव इनफर्मेलि रायलायदों जे मा होनोमोन एक्सटेनसन जागोन ना बड'लेण्डआ धेमाजिसिम सहैगोन बेखौ जोङो दाबो एसे थिरां जायाखै नाथाय माखासे डिमान्डआ फुलफिल जाखाबायमोन मात्र पलिटिकेल इसु माखासे दंमोन बेयो जानो गोनांल' दंमोन थाबैनो जागौमोन नाथाय गावस्रानायनि उनाव बिपिएफआ जिहेतु सावरायहैनायनि जि बेबस्था खालामदों बिथांमोना माबोरै सावरायहोदों बेखौ जों मिथियाखै नाथाय एसे मिथिनाय बायदिबा बिथांमोना एकर्ड खालामसिगोन बेयाव लन थागोन आरो माखासे डेभेलपमेन्ट पेकेजल' थागोन होननानै बुंदों नाथाय जों बुंदों जे बे लन आरो पेकेजजों जोंहा जोंनि आगुनि लोगोफोर जाय एनडिएफबिफ्रा मुंख्लं जालांबाय जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोना 20,000निफ्राय बांसिन मुंख्लं जालांबाय जोंनि एनडिएफबिनिबो 800निबो बांसिन मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सिमां आरो हास्थायनाया मा जागोन लुबैनाया जागोन आरो बिथांनि मुंख्लं न'खरफोरा मा जागोन बेनिखायनो जों बुंदों जे बिपिएफनि बिबानगिरि बिथांमोनखौ जों सावरायनांगोन बे पेकेज आरो मा होनोमोन लननि जि पेकेज बे जों एकर्डखौ जों मानिनाय नङा आरो जोंनि आफादगिरि बिथाङाबो दासिम जेलाव जोबजाफिनदों लाइफ इमप्रिजनमेन्ट होजादों जोङो बिथांखौ दिहुननायनि बेबस्थाखौ लागासिनो दं हयथ' थाबैनो जागोन होननानै आसा मोनदों आरो आं आसा खालामदों जे रायजो राजानि आशीर्बाद आरो जोंनि नाजानायजों जोङो थाबैनो मोनफैनो हागोन आं बेनिखायनो दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों गासै रायजो राजा बिथांमोन आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि बिबानगिरि सारमोनखौ जोंखौ एसे हेफाजाब होनानै आफादगिरिखौ दिहुननाय जाहाथे बेबस्था खालामो आं बेखौनो आसा आरो साबायखर बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय